आंबो नायदों मिडियायावहाय मुनमुना जा बाथ्रा बुंदों, बे बुंनायनि सायाव बुंनांगौ आंहाबो जथेस्थ' दं होननानै आं सानबाय। मानोना मुनमुना जा बाथ्राखौ बुंदों बेनि अपजिट पिक्सारखौसो आं दिनै रायजो राजानो होनो नागिरदों। बिथाङा प्रमद बर'खौ प्रबन्सक होननानै बुंदों। प्रबन्सकआ सोर बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। दिनै प्रबन्सकखायनो सासे उन्दै गथ' होननानै गावखौ साननानै लाग्रा मुनमुन ब्रह्मआ दिनै सासे MCLA हिसाबैबो आरो लाइसन अफिसार हिसाबैबो मोननै दरमाबो जागासिनो दङ। थारमाने बेबायदि मानसि जाय सासे आइजोआ गभर्नमेन्टखौनो थगायनानै मोननै पेमेन्ट जानो हायो, बेफोरबायदि आइजोआ रायजो राजाखौ माबायदि थगायनो हागोन जों बयबो सानना नायनायनि सम मोनसे फैबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो, बिनि बिगुमै हाग्रामाया मुनमुन ब्रह्मआ जे होनदों हयथा जग्य लीलाया दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारावहाय बा BTC हालामावहाय बांसिन जाबाय होनदों। आं मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों, थांनाय 17 बोसोराव BPFनि दिनाव हाजार हाजार जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ पुलिस मिलिटारि लगायनानै हाग्रामाया गावथारहोदोंमोन। थामहिनबा BPFनि समावहाय हाजार हाजार मानसिफोरा थैनि बानाखौ बोहैनो गोनां जादोंमोन। 2 नाम्बाराव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो, हाग्रामानि दिनाव ओरैबायदि मोनसे असान्ति सृष्टि जादोंमोन, जाय असान्तिनि थाखाय गासैबो जाति जनगस्थियानो BTRआव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसायानो दिनै सान्थि रायजो जानो हायाखैमोन, गिलुं गिलुं जादोंमोन। 2008आव 2012आव 2014आव जेसेबां माने माहारियारि माने थैनि बाना बोहैलायनाय आरो गावजों गाव बिदा फंबायनि थैनि बाना बोहैलायनाय, बे दिनाथ' बांसिन हाग्रा माने मेक्सिमाम होनना बुङा जों 100% हाग्रामानि दिनावनो जादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाखालि सासे सिखावखौ आसाम पुलिसा जा इनकाउन्टारनि गेजेरजों सिथारदों, बे इनकाउन्टाराव दाय गैयै सासे सुबुङा इनकाउन्टाराव गोग्लैदों। बेनि थाखाय जोंबो दुखु फोरमायो। खिन्थु बे नङा जे बै समाव हाग्रामानि थिननाय बायदियै बा हाग्रामानि सरकारनि दिनाव मुसलमानजों बर'जों, मुसलमानजों आदिबासिजों, मुसलमानजों बा बर'जों सैलायो थैनि बाहा बोनै होलायनाय बायदि जोंनि दिनाव मालाबाबो जायाखै आरो जों बेखौ मालाबाबो जानो होआ। मानोना हाग्रामाया जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सान्तिनि सोरखार, सान्तिनि हालाम, बेखौ असान्ति खालामहोनो थाखायनो बाथा बायदि खर' गैयै सासे सुबुंनि दैदेननायाव बा बेखौ दैदेनहोनायनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय थैनि बाना बोहैहोनो नागिरदोंमोन। आरो दिनैबो बे बाथाखौनो बाहायनानै हाग्रामाया जौ जुवा दाइस बायदिसिना बियो एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ जानो थांहोगासिनो दङ। गथिखे बेनि थाखाय जोंनि बे हालामखौ असान्ति सृष्टि खालामनो नागिरग्रा मुनमुन ब्रह्म आरो बिनि बिगुमैया दायनिगिरिया, जों बेखौ ब्लेम खालामो, कन्डेम खालामो। 3 नाम्बाराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों, दिनै प्रमद बर'आ साख्रि होनो हायाखै। आं मोनसे खोथाखौसो बुंगोन, थांनाय 2020 मायथाइनि सिगां 2019आवहाय बिथांनि सरकारा जेब्ला जोबनोसैमोन, गिनानै गावनि मानसिफोरखौ माने मोनसे स्टेन्डआव लाखिनायनि थांखिजों बियो उइदाउट इन्टारभिउ माने इन्टारभिउ फाथियालासिनो फ्राय 700निख्रुइ बांसिन 700 मा होनदों बेवहाय 750निख्रुइबो बांसिन मानसिफोरनो इलिगेलि थाखा घुस लानानै बिथांमोना साख्रि होदोंमोन। खिन्थु जोंनि सरकारा बै 750निख्रुइबो बांसिन इलिगेलि इन्टारभिउ होआलासिनो नटिफिकेसन गैयालासिनो साख्रि होनाय बे मानसिफोरनि साख्रिखौ जोङो एसे मिटिङाव पास खालामनानै दानफिनबाय। दानफिननायजों लोगोसे BPFनि दिनाव दानानै होलांनाय जा CSB central selection board बेखौबो जोङो केन्सेल खालामनानै होयो। दानिया बाथ्राया फैदों 2020 मायथाइनि 26 आगष्टखालि निरेन चन्द्र राय होननाय सासे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारा गावसिनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ जोङो सिफायनानै होनायनि थाखाय बिथांमोना हाइकर्ट केस होयो। आरो बे हाइकर्ट केस होनायनि थाखाय जोङो नैबे थांनाय 2 बोसोरावहाय हाइकर्ट केसा सोलिबाय थानायखाय जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों। जोङो दिनैसिम थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो इन्टारभिउ फाथिनानै होनो हायाखै। हायो, हाग्रामा बायदि दुइ नाम्बारि गोसोनि बा मुनमुननि बा बिनि बिगुमै हाग्रामानि बायदि जों दुइ नाम्बारि गोसोब्ला दाबो जोङो रोजा रोजा मानसिनो मास्टार रुल साख्रिखौ होनो हायो। खिन्थु जों मास्टार रुल साख्रिखौ होनानै जोंनि बे देरफुनाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनि जिउखौ बरबाद खालामनो नागिराखै।